चिरां जिल्लानि खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गोरायुं आरो खुंग्रिं दालाइसा एबसुआ दिनै फोसावनाय मेट्रिक आनजादखौ गोजोननाय फोरमायदों। सेबाजों खुंजानाय 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावना होनाय बायदियै फरायसाफोरनि मोजां मासि लानानै उथ्रिसारनायखौ लानानै दिनै गंफ्रोमबो फरायसालियावनो रंजानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै चिरां जिल्ला खुंग्रिं गोजौ फरायसालियावबो फरायसा फोरोंगिरि आरो रायजो राजाफ्रा गोबां रंजानायखौ नुनो मोन्दों। बे फरायसालिनि गोरायुं बिक्रम बसुमतारीजों लोगोसे बे बोसोरनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ गोजोननाय फोरमायबावदों खुंग्रिं दालाइसा एबसुआ। खुब एकदमबारे गोजोनथाव दिन आरो गोसोखांथाव दिन। प्रथम जोंनि खुंग्रिं हाइ स्कुलनिफ्राय दिनै 100% मेट्रिक फाइनाल होग्रा केन्डिडेटफ्रा पास जाजोबदों। दिनै जोंनि खुंग्रिं हाइ स्कुलनिफ्राय 49 केन्डिडेट दंमोन। आउट अफ 49 पास जाजोबदों। डिभिजन हिसाबै जोङो फार्स्ट डिभिजन 29 आरो सेकेन्ड डिभिजन 19 आरो सेकेन्ड डिभिजन 29, थार्ड डिभिजन सासे। सिगां समनि रिजाल्टआ माबायदि सार? देग्लाय मानि थाखाय बिदि जादों? सिगां समावबो आंनि खुंग्रिं हाइ स्कुल हिसाबैथ' गाज्रि नङा, बिल' 40नि गाहायाव थांफेराखै। देग्लाय आरो खुब सिनसियारि जोङो कलेबरेसन उइथ SMDC, स्टुडेन्ट इउनियन, वेल विचार्स गासिबो एरियानि लानानै जोङो मोनसे रिजाल्टखौ मोजां खालामनो होननानै बयस हस्टेल प्रथम खुलिनाय जादों आरो जोङो बिनि रिजाल्टखौ देग्लाय खुब सम्भब साबसिनै मोननो हानाय बायदि हस्टेल दोननायनिफ्राय बिदि मोनदों आरोखि। दिनै एबा देग्लायनि बोसोराव नोंथांनि नैबे फरायसालि बिनि थाखाय आङो जेब्लाबो थागथियारि। जोंनि फरायसा आरो एसिस्टेन्ट टिचारफ्रा खुब एकदमबारे कपारेसन आंजों दङ आरो आंनि जिनिखि गोजौ लेभेलनिफ्राय इन्सट्राकसन फैयो बे हिसाबै आङो बिसोरनो इन्सट्राकसनखौ होनानै बिथांमोना फालिबायगासिनो दङ आरो इयुनाव बिनिफ्राय साबसिन आरो खालामबावनायनि बेबस्थाखौ जों लाबाय थागोन। माबायदि फोरोंथाइनि गेजेरजों नोंथांनि स्कुलनि फरायसाफ्रा बेबायदि मोजां रिजाल्ट लाबोनो हादों होननानै सानो सार? बिनि मेइन माबाया जाहैबाय, जाहोना जाहैबाय जोङो मा होनो पुर जेनोखि स्टुडेन्टफोर बिसोरखौ जोङो एक्सट्रा 1 आवार जोङो खस्थ' खालामनानै जोंनि फोरोंगिरिफ्रा माबा खालामदों, रेमिडियेल टिचिं खालामदों आरो बे हिसाबै गासिबो माने स्टुडेन्टफ्रा आवगायदों होननानै आं सानो। दिनैनि दिनाव सार बर' मिडियाम आरो गभर्नमेन्ट स्कुलाव गोबां माने फरायसाफोरनि बिमाफोरा फोरोंनो बायो। बिनि सायाव माबाफोर बुंनो सानो नामा सार? बेनि बिबुंथिखौ आङो गोथौयै बुंनो साना, नाथाय थानो हागौ कयेकटा स्कुलफोरा माने फोरोंगिरिफोरनि अभाबबो दङ। दा बेवहाय थोंजोङै बुंनो थाङोब्ला मोजां शिक्षा होनांगौआ फोरोंगिरि साफिसियेन्ट थानांगौ एस पार इनरलमेन्ट। दा बे हिसाबै क्लासफ्रा एखमबा थिग जानाय जाया आरोखि। बिनि थाखाय बर' मिडियाम स्कुलफ्राव माने गारजेनफ्रा हरनायनि माबाखौ एसे थान मोनो आरोखि। बर' मिडियामाव मोजां रिजाल्ट जायो होननानै सानो सार? बे सारनि डेफिनेटलि एस पार पिटिआर जुदि थायोब्ला बर' मिडियाम जा, असमिया मिडियाम जा, इंलिस मिडियाम जा गासिबो एखे। खारन गभर्नमेन्ट स्कुलाव जेसेबांनाखि ट्रेन टिचार थायो प्राइभेट स्कुलाव बिदि थाया। दा बेनो आरोखि आं बुंनो थांनाया, एस पार पिटिआर जानांगौ, अब्ला गासिबो जाजोबो। उननि समाव नोंथांनि फरायसाफोरखौ माबायदि रोखोमनि फोरोंथाइ होनो सारा नाजालांगोन? बेयाव आङो माने खुब नाजानाय दङ। आङो थैथाब थांथाब नाजागोन आंनि टिनियर समाव आरो जोंहा SMDC हिसाबै बिराद स्ट्रं दङ आरो बिनि सायाव बिनि बागैबो जोङो स्टुडेन्ट इउनियन आरो माखासे इन्टेलेक्सुयेल लकेलनि जोङो खुब कपारेसन खालामलायनानै खामानि मावलांगोन आरो जायगाखौ जोङो उन्नति खालामनायनि बेब'स्था खालामगोन। नैबे ओनसोला बिराद गोथौ, फ्रायानो फरायसाफोरनि बिमा बिफा बा पेरेन्टसफोरा बांद्राय फाइनान्सियेल साउन्ड नंखाया नङा। दा बेवहाय माने गरिबनि खोथा गैया। माने गभर्नमेन्टआ जेनोखि सुबिदा होदों गाननायनिफ्राय लानानै जानायनिफ्राय, बेवहाय गरिब दुखियानि खुनु खोथा गैया। गरिबा मालाबाबो माबाखौ शिक्षाखौ गाहायाव लाङा, माने बरंसो बियो मोनसे चेलेन्जसो। गरिबनिफ्रायबो खुब मोजां स्टुडेन्टफोर दा ओंखारगासिनो दङ, बेखौ माबा खालामनाङा आरोखि आंनिबा। SSLC आनजादखौ फोसावबाय आरो बेजों लोगोसे जे आङो खुंग्रिं एमालगेटेड हाइ स्कुलनि जानानै आं प्रेसिडेन्ट जानानै आं बेखौनो बुंनो सानदों दे जोंनि बे खुंग्रिं हाइ स्कुलनि जे 100% जे मेट्रिकआव आनजादाव उथ्रिसार जानो हादों,
आङो बे समाव बे फरायसालिनिनो आङो मान होनो गोनां गाहाय फोरोंगिरि आरो टिचार स्टाफ आरो जोंनिनो SMDC आरो बेजों लोगोसे जोंनिनो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मैखोम मदद होनायाव दिनैनि बे मोनसे साक्सेस आं बेखौ मिजिं खालामनो हाबाय आरो बेजों लोगोसेनो दे आङो बुंनो लुगैदों दे इयुनाव जाहाथे जोंनि लाइमोनफोरा जाहाथे जेब्लायबो फरायनायाव फारसे गोसो होथाबनांगोन आरो इयुननि जिखिनि थांखि लानाय बेखौ जेब्लायबो गावनि फिथाइखौ जेब्लायबो सिगां फारसे दोननानै फरायनायनि फारसे मोजाङै मोजां आं बेखौ लांबाय थागोन आङो बेखौ मिजिं थिदों जाहाथे जोङो खुंग्रिं हाइ स्कुला मोनसे बयस हस्टेल थांनाय 6 जानुवारि 2023आव जोङो एक्सट्रा मोनसे बयसफोरखौल' हस्टेल दोनदोंमोन आरो बियो मोनसे मोजां फिथाइ आङो बेखौ साक्सेसखौ आङो मिन्थिनो मोनबाय आरो बेजों लोगोसेनो जों बुंनो हायो जे मोनफा मोनफा गावबा गाव मोनसे गासैबो जोंनि खुंग्रिं हाइ स्कुलाव जोंल' नङा जोंनि SMDCल' नङा जोंनि फोरोंगिरि हेड टिचार आरो जोंनि बर' साहित्यनि दङ बर' समाजनि दङ गावबुरा आफादनि दङ दालाइसा आफादनि दङ एबसुनि गासैबो बिथांमोनहा अहर मदद होनायाव दिनै बे मोनसे साक्सेस 100आव 100 बियो जाफुंबाय आङो बेखौनो बयनिसिमबो जाहाथे मदद होनाय बिथांमोननिसिम आङो साबायखर बावबाय आरो इयुनाव जाहाथे जेब्लायबो मदद होलांगोन आं बेखिनिखौनो मिजिंथिबाय जोङो बे जेन'बा जोंनि फरायसालिनिफ्राय 100आव 100 पास जादों जोंनियाव बांसिन गोबां होदोंमोन होनाया मेट्रिक फाइनालखौ ओमफ्राय बिनिफ्राय गोबाङानो पास जादों आरोना मोजां पारसेन्ट लानानै पास जानो हादों बिनि सायाव जोंहा गोबां रंजानाय दं बेनिखायनो जों रंजादों आरो मा क्लासाव फरायो बाबुआ आं दा क्लास 9आव फरायगासिनो दं मोनसे समाव नोंथांमोनाबो नोंबो लिरनांगोन माबायदि पास खालामगोन होननानै जों नाजालांगोन जों जेसेबां हायो एसेबां नाजागोन जों दा जेरैबायदि फरायदों बेनिफ्राय बांसिन नाजागोन जेन' जों इयुनाव मोजां खामानि मावनो हायो सासे गिदिर मानसि जानो हानाय बायदि जों नाजालांगोन 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन